आच्छा गाइस मोजांनि बाथ्रा एमजे दों प्रिति दों गोरोबलायनाया रोखा जामारबाय बेखौहाय जों नुनो मोनबाय बेजों लोगोसे मा जालांखो नोंथांमोना नायलांदो ससे बिनि उनाव आं बुंलांगोन दै नायलांबाय था नुलांगोन लोगोफोर नै एमजिजों प्रितिनाजों दिनै मिलायफिनबाय आरोना गासिबो जों गामिनि रायजो आच्छा बेयावबो जों मोनसे पइन्ट मोनबावबाय नै जोङो दे बेखौबो जों सावरायनांगोन दायो बेखौबो जों सावरायनांगोन दायो आरो बिनि उनाव जों ससे नायलांबावनोसै दे नायलांबावनोसै नै एमजिनि न'आव दोनहैफिननो नागिरबाय आरोना हिनजाव गोदान बायदि गोदान जाफिनबाय आरोना लोगोफोर लोगोफोर न'आ बेनो आरोना ओमफ्राय आं सिगांनि खेबला आरोना सिगांसो खेबदों एमजिनि न'आ बेनो आरोना बे गारिया ओमफ्राय उनथिं खेबासो आरोना आच्छा आरो ससे दंबावो र' दै दा जों बेसांखिनियाव बेखौ जों माखासे जों बाथ्राखौ सावरायनो आरो पाब्लिकनि गेजेराव माखासे सोंथिफोरा थाखागोन आरो बे सोंथिफोरनि फिननायखौ जों माबोरै मोननो हागोन बेफोरखौ जों बिजिरनांगोन नायनांगोन नाथाय जोङो सोरनिबा न'खराव हाबसननानै जों बेखौ बिदि जानांगौ होननानै जों बुङा नाथाय एमजेआ सासे बयजोंबो मिथिजानाय इउटुबार हिसाबै पाब्लिकआ बिनि बिसय मोनथिनो लुबैखागोन बियो 100% रोखा दा बाथ्राया जाहैबाय प्रिति आरो एमजेनि गोरोबफिननायाव जोंहा 80 नङाबा 70% बा 90%आबो हेपि जानो हागौ दे बेजों लोगोसे बिसोरनि गेजेराव आंबो दं दै आंबो दं नाथाय सिन्ताया आंहा बेयावबो दं बे जाहैबाय नैबे बिनानाव दै दा बे बिनानावा सासे आयथाबो जानो हागौ बा आयथा नङाबो जानो हागौ नाथाय बियो सासे सिख्ला आयथाबो जानो हागौ आयथा नङाबो जानो हागौ नाथाय बियो सासे सिख्ला हाबा जायै बियो सासे सिख्ला मानसि दे एमजेआ बेजों ओरै बेरायलाय बाथ्रायावनो दंखायो दाना
अरनि खाथियाव बबे लाहा बेलाय आवलि नङा होमबा लाहायाबो अरनि खाथियाव थाब्ला आवलि होनना बुंनाय बाथ्रा दंखायो दा अरनि खाथियाव आवलियालासिनो थानो हायाबा लाहायाबो अब्लाथ' एमजेआबोथ' अरनि खाथियावनो दंहैयोमोन बे आवलिखाबाय बियो हो आवलिखाबाय दा गोबांनि गोसोआव मोनसे सोंथिया बे दङ दायो जे एमजेआथ' बेखौ ओरै लालाय गिदिंदोंमोन दा बेजोंबोथ' बे जानो हागौ गाज्रि सोमोन्दोआव थांबाय सासे सिख्लानि लाइफआ बरबाद जाबाय सासे स्टुडेन्टनि लाइफआ बरबाद जाबाय कारन मानो होनना बुङोब्ला दाखालि बिसोरो फेसबुक पस्टफोराव लिरदोंमोन जे जों गोसो जानानैसो फैदों जों गोसो जानानै गोसो मिलायनानैसो जों फैदों बेखौ आं बुंनाय राव नङा बेखौ बिसोरनो बुंना लाखानायखा नायबानो जाबाय पस्टखौ बेखौ बिसोर गावसोरनो बुंना लाखानाय नों आं बुंनाय बाथ्रा नङा दा बिसोरनि केसखौ मा खालामना दोनखो माब्रै जाखो बेफोरखौ जानो हागौ जोंनि गोबां पाब्लिकआ दिनै मोनथिनो लुबैदों आरो बेफोरखौ मिन्थिनो मोनोब्ला निश्चय जोंनि पाब्लिकफ्रा सोंखारिगोन किसुमाना दै अब्ला मिथिजोबोब्ला स्र' जाबाय होननानै बुङोब्ला मा पाब्लिकआबो मोजां मोनगोन जाहाथे बै न'खरजों नोंसिनि न'खरजों ओरै जालायनानै थाया कारन समाजाबोथ' बयबो मोजां आरो गोजोननाय आरो गोरोबलायनायखौ हास्थायो जोंबो गोरोबलायनायखौ हास्थायो मोजांखौ हास्थायो सोरनिबा गाज्रिखौ जों हास्थाया जों स्पेसियेलि जिथु एमजे आरो प्रितिनि गेजेरजों मोननाय गथ' जाय गथ'आ हालाय हाफाय जानो हागौ जुदि एमजेआ प्रितिखौ गारनानै गुबुन हौवा लायोब्लाबो जानो हागौ बै हौवा गदाया जुदि बे एमजेनि जोलैखौ जुदि अनाब्ला बायदि रोखोमनि बाथ्राफ्रा फैयो मानोना बिमा बाथुल बा बिफा बाथुलफ्रा बयबो जेन आंगो बिमा आंगो बिफा बायदि अनगोन बेबायदि जाजोबनो हाया बेनिखाय जोंहा साननाय दङमोन बेनिखाय जोङो नोंथांमोननि बेलायाव गोबां बार बाथ्राखौ जों बुंदों नाथाय दिनैनि दिनाव निश्चय जोंनि गोसोआव गोजोननाय मोनदों जे नोंसोरो सानैजों सासे जाफिनदों नाथाय दिनै जाय सिख्लाखौ लानानै बेरायदोंमोन बेहा दिनै मोनसे खोमोर हायै दागोआ समाजनि गेजेराव नुजानानै थाबाय बे दागोखौहाय बे बिनानावा बोरै बोखारनो हागोन बा नोंथांमोननि गेजेराव माबोरै समाधान खालामखो बुंनो थाङोब्ला नियम बायदिहाय जिहेतु एमजे आरो प्रितिया दिनै गोरोबज्लायबाय बेबायदिनो मोननै न'खरनि गेजेरावबो मोनसे गोरोबज्लायनायखौ जोङो जुदि नुनो मोनोब्ला दिनै मा गोजोनदों आरो बेखौ नुबावोब्ला जों साबसिन गोजोननाय मोनबावगोन बेनिखाय आं हास्थायदों नोंथांमोना गोरोबलायनायखौ जेब्लायबो लानानै फै दानिया प्रितिनि थाखाय फंनैसो राव नोंथाङाथ' बुजिखायो मिथिखायो समाजखौबो नोंथाङा गोबां रावफोर बुंनानै बानजायो अब्लाबो दिनै आं नोंनि बैसोआव एसेब्लाबो देरसिनखाय नोंखौ आं फंनैसो बाथ्रा बुंनो आं हास्थायो सिगाङाव जेरै एमजेआ बुंदोंमोन बाथ्राफोर बेखौ लानानै बुंनो हास्थायो जुदि गमामायै बा हसायैनो नोङो एमजेनि बिमा बिफा बिहाव बिखुनजोखौ नों जुदि नायनो बायोमोनब्ला मोजां मोनामोनब्ला एमजेआ जुदि गावनि बिमा बिफाखौ नायनो होननानै बुंनायाव नों जुदि रागा जोङोमोनब्ला दिनै आं नोंखौ बुंदों रागा जोंनाय बोराबनाय बे मानसिनि जिबनाव मोनसे पार्टसो बाहागोसो जाय बाहागोआ मानसिनि जिबनाव जोनोम जानायनिफ्राय फैफायो आरो बेजों लोगोसे
दुगा खालामनायाबो मानसिजों जोनोमनिफ्राय फैफायो जेरावहाय जोंनि बे दुगा जानाया रायोब्ला रानानै मा जायो जोङो अकल गावनि टेलेन्ट गावनि रोंगौथि बेजोंल' नङा नाथाय जोङो जोंनि दंनायफोरजों जोंनि धोन सम्पतिजों जोङो दुगा जायो नाथाय बेफोर गासैबो संसार जानायाव थोजासे नङा संसार जानायाव हौवा हिन्जावजोंल' न'खरा गोजोन जाया बेयाव थानाय बिहाव बिखुनजो बिबोनां बिबाजै गासैजों मोनसे न'खर थानानै मिलायलायनायनि गेजेरजोंसो मोनसे न'खरा गोजोन जायो बेनिखायनो आं हास्थायदों जेन प्रितियाबो गाव बुजिग्रा सासे आइजो जानानै गावनो सासे बुजिग्रा आइजो जानानै जेन बेफोर खोथाखौ जेन गोसोआव लानानै संसारखौ जालाङो जुदि आरो नोंथांमोननि गेजेराव जों माब्लाबानि समाव दाङा बाजि नांलाय खमलायखौ जुदि जों नुबावोब्ला जानो हागौ समाजा नोंसिनि सायाव गोख्रों एक्सनखौ लानाय जागोन हामबायसै जय बर' हारिनि आरो नोंथांमोननि न'खरा अरायबो सान्थियै मोनजालांथों इसोरनिसिम आर'ज